Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दा फाइनाली BTC आव गोदान साख्रि ओंखारबाय दा जों नायगोन अफिशियेल नटिफिकेशन एग्जाम गैया डाइरेक्ट बाइबा टेस्ट पास जाबानो नोंथांमोननि साख्रि जागोन स' बे डिपार्टमेन्टआ जाबाय PHE स' बे BTC नि आन्डाराव गोदान साख्रि आरो बेयाव स' नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम आरो जायफ्रा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन लेटेस्ट BTC गभर्नमेन्टनि जबनि आपडेट मोननो आरो थाबैनो 5000 भेकेन्सि फैगासिनो दङ जेरावनोखि Gr.III Gr.IV थागोन आरो क्लास 8 पासनिफ्राय डिग्री पाससिम नोंथांमोना एलिजिबल जागोन दा लोगोफोर गोबाव खालामा बे अफिशियेल नटिफिकेशन जों नायगोन बेसेबां क्राइटेरिया नांगौ जों गासैबो नायगोन बेखायनो जों थांगोन अफिशियेल वेबसाइटआव नोंथांमोना कमेन्ट्स खालामना दाबाव जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आपडेट मोनबाय थानो स' दायो आं फैबाय अफिशियेल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जेब्ला 5000 भेकेन्सि फैयो Gr.III Gr.IV नोंथांमोना बेयावनो मोनगोन दायो स्पर्ट्सनि बागैबो सोलिगासिनो दङ Gr.III आव आरो लोगोसे दायो गोदान फैनाय जाबाय PHE नि आन्डाराव Gr.III गोदान साख्रि फैदों जेराव जों नायनो थांगासिनो दं अफिशियेल नटिफिकेशन स' बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन दा बिदिब्ला जों नायनोसै फैदो अफिशियेल नटिफिकेशन दा बे जाबाय लोगोफोर अफिशियेल नटिफिकेशन बे पस्टआ कन्ट्रेक्चुअल जब हिसाबै 11 मान्थ्स मावनो मोनगोन अके एन्ड बे पस्टआ गासै 29 दङ दा एसे डिप्ल'मा नांगोन डिप्ल'मा गैयाबा हानाय नङा सेलारिया 24,000 निफ्राय 30,000 फिक्स पे दङ एन्ड बेनि पस्टआ गासै 29 आवहाय स' नोंथांमोना जे मोनदों ब्रेकेटआवहाय TO दङ आरो दा बेयाव एप्लाइ खालामबा नोंथांमोननि क्वालिफिकेशन होनोबा BE नङाबा BTech खालामनाय जानांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना हागोन बैसो 18 निफ्राय 35 बाट जोंनि ST हिसाबै 40 इयार्ससिम मोननैबो पस्टआव सेम क्वालिफिकेशन दङ आरो जायफ्रा 1 year अफ पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियेन्स दङ अब्ला बांसिन चान्सखौ मोनगोन होनना बुंदों जुदि गैयाबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एन्ड एप्लाइखौ नोंथांमोना अफलाइन खालामनांगोन दा माबोरै खालामगोन जों बेखौबो नायगोन अके स' बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायजाब अब्लानो बुजिगोन तो जायफ्रा बे सेक्टराव नोंथांमोना डिप्ल'मा खालामनाय दङ अब्लानो बे पस्टआव हागोन एन्ड बेनिफ्राय कम्पिउटार नलेज नोंथांमोना थानाय जानांगौ होनना बुंदों अके दा बे पस्टआ नर्मेल पस्ट नङा बे पस्टआ एसे डिप्ल'मा लाइननि पस्टआव स' नोंथांमोना जेनि आन्डाराव मोनदों एन्ड बेनिफ्राय स' जेब्ला गोदान Gr.III Gr.IV फैगोन अब्ला नोंथांमोना मोनखागोन दा डिपार्टमेन्टखौ नोंथांमोना मिथिखाबाय PHE नि आन्डारावहाय स' नोंथांमोना बेबादिनो Gr.III Gr.IV गोदान नर्मेल साख्रि फैगोन 5000 नि आन्डाराव स' गोबां डिपार्टमेन्ट दङ BTC आव जेरै एग्रिकालचार इरिगेसन एन्ड बेनिफ्राय PHE एन्ड बेनिफ्राय PWD स' नोंथांमोना Gr.III Gr.IV मोनगोन नाथाय बे पस्टआ एसे गिदिर लेभेलनि स' बेखायनो कन्ट्रेक्चुअल जब होदों आरो जायफ्रा एलिजिबल जाबाय स' नोंथांमोना थांनानै वाक इन इन्टारभिउ हैनो हागोन स' माब्ला हैगोन जों बेखौ दानिया नायनोसै फैदो डेटखौ दा बेयाव जायफ्रा साख्रि मोनो स' नोंथांमोनाहाय 11 मान्थ्स बेयाव साख्रि मावनो मोनगोन एन्ड बेनिफ्राय एक्सटेनसन जानो चान्स थाखायो बेखायनो जायफ्रा एलिजिबल जाबाय स' नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनांगोन आरो बेखौहाय डाइरेक्ट साबमिट खालामनानै नोंथांमोना हैनांगोन BTC आवनो एबा डाइरेक्ट खालि नोंथांमोना होगोन आरो बर'जोंबो नोंथांमोना वाक इन इन्टारभिउ होनो हागोन मानोना BTC गभर्नमेन्ट जबनि आन्डारावहाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय 11 मान्थ्स मावनो मोनगोन बेखौ मिथिखाबाय गांनै फट'कपि हरनांगोन बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै स्टेन्डार्ड फर्मआव नोंथांमोना फिलआप खालामनानै साबमिट होनांगोन आरो लोगो नोंथांमोनखौहाय वाक इन इन्टारभिउ लागोन आरो बे डेटआ जाहैबाय 21 मे 10 AM निफ्राय जागायगोन आरो जायगाया जाबाय डाइरेक्टर अफिसाव जागोन PHED BTC क'क्राझार बेयाव थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट इन्टारभिउ हैनांगोन अके एन्ड बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेटआ 11 मान्थ्स नोंथांमोना मावनो मोनगोन एन्ड बेनिफ्राय एक्सटेनसन जानायनि चान्स थाखायो दा जायखिजाया 21 मेआव थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट इन्टारभिउखौ होनांगोन भाइभा टेस्ट आरो बेयाव फार्स्ट जाबाय साख्रि एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव फैगोन 5000 भेकेन्सि स' बेनि आपडेट मोनो जायफ्रा चेनेलाव गोदान बड' जब इनफोआव साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोना बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो हागोन